बोरि फारसे उसिफावनानै फैनाय अमान लैथोनि दैयाव गोजावलांदों गंसे नखरनि सुबुंफोरा केमेरायाव सेबखांनायखौ मोन्दों बे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथायखौ बे गिख्रंथाव जाथायाव महाराष्ट्र सांगली जिल्लानि थागिबि सासिकान्त महामानिजों लोगोसे श्रेयास मुंनि 6 बोसोर बैसोनि फिसाज्ला आरो श्रेया मुंनि 9 बोसोर बैसोनि फिसाजोआबो दैनि दोहौजों गिख्रंथावै बोनानै लांजादों लैथोनि रुगुङाव गेलेबाय थानाय समावनो हरखाबै लैथोनिफ्राय बोरियाव गाखोबोनाय गोहोगोरा दैनि दोहौआव बे सानै गथ'आ गोजावलाङो बुखारलांजानाय गथ'फोरखौ रैखा खालामनो थांनाय बिफा सासिकान्त महामानियाबो दैनि दोहौजों बोनानै लांफाजायो बेबादिनो साथामबो दुखुनांथावै जिउ गोमानाङो सासिकान्त महामानिया गावनि नखरजों लोगोसे दुबाइयाव मेकानिकेल इन्जिनियारनि खामानि मावनो थाहैयोमोन बे सानखालि बिसोरो नखरजों लोगोसे अमान दैयाव बेरायनो फैदोंमोन रैखाथि हान्जा आरो एम्बुलेन्स अथ'रिटिनि बुंनाय बादिब्ला लैथोनि रुगुङाव खानानै होखानाय थांजायै सिमनासिम बिसोरो थांदोंमोन जाउनाव हरखाबै बोरि फारसे गाखोबोनाय दैनि दोहौजों सासिकान्त आरो सानै उन्दै गथ'सानि लैथोआव बुखारलांजानाय जाथाया जायो नोंथांमोना भिडिअ'आव नुनो मोन्दों जे माबादि गिख्रंथावै लैथोनि दैनि दोहौआ बोरि फारसे दावखोबोदों मिथिहोनाय बादिब्ला सासिकान्त आरो श्रेयासनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय नाथाय फिसाजो श्रेयानि गोथै देहाखौ दासिमबो मोननो हायाखै दाबो नागिरनाया सोलिगासिनो दङ लौलेगा समुंदर देखा है उस लौलेगा समुंदर लौलेगा समुंदर देखा है उस लौलेगा समुंदर नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360